जोङो उदालगुरिनि गलमा सगाव उदालगुरि सिभिल जा डिस्ट्रिक्ट बेवहाय जोंनि बर'नि दैदेनगिरि बर'नि जोहोलाव रन्जन दैमारि बिथांनि मोजां हास्थायनानै जाहाथे बिथाङा थाबैनो जेलनिफ्राय उदां जानानै फैयो आरो बर' हारिनि थाखाय गोसो बाउसोमनानै खामानि मावनो हायो बेखौ जों आसा खालामनानै अबंलावरिनि खाथियाव दिनै जोङो आर'ज खालामदों। बेवहाय जोंनि उदालगुरि बंस'नि मानगोनां आफादगिरि गाहायनि बिथांमोना जोबोद मदद खालामदों आरो जोंनि जायफोरा हारिखौ मोजां मोनग्रा सेंग्रा जोहोलाव बिथांमोन दङ बिथांमोनाबो फैनानै बाहागो लादों। आं बयनिसिमबो साबायखर होदों। दिनै जोङो थारैनो गोग्गायो जे रन्जन दैमारि बायदि सासे दैदेनगिरिया बर' हारियाव जोनोम जादों जायनि थाखाय जोंखौ बुहुमाव बर' हारिखौ सिनायनो हादों। दा बेनिखायनो साफ्रोमबो बर' फिसाखौ आङो रन्जन दैमारिनि जा आदर्श बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि आदर्श बेजों सोलिनो थाखाय आं गुरै खावलायगोन। बिथांमोननि जा सिमां दङमोन बे सिमाङा आद्रा जानानै दङ। दा बे आद्रा जानानै थानाय सिमांखौ जाहाथे थाबैनो रन्जन दैमारि बिथाङा जेलनिफ्राय फैनानै हारिनो जा अबदान होनो गोनां दङ बिथांनि जा मोन्दांथि दङ बे मोन्दांथिखौ जोंनि हारिनो होनो थाखाय आङो गुरै खावलायदों आरो आफा अबंलावरि बिथांनि खाथियाव थारैनो जों गोसो गोरबोजों आर'ज खालामदों बिथांखौ थाबैनो जाहाथे सरकाराबो उदां खालामनो हायो बा आयेननि गेजेरजों बिथांखौ थाबैनो जोङो मोननो हायो। मोनसे बाथ्रा आं बुंनो नागिरगोन मालाबा जोंनि गेजेराव सोंथिबो जादों जे मोनसे पिस एकर्ड जानायनि उनाव सासे दैदेनगिरिया मानो दासिम जेलाव थानो गोनां जाखो। जों खोनानो मोन्दों 15 जन 15 जन एनडिएफबि बिथांमोननि जा हियारिं गाबोननिफ्राय जागोन रन्जन दैमारि बिथांजों लोगोसे। दा रायजो राजाफोरनि गेजेरावबो सोंलुआ बेनो जे सासे फाउन्डार एनडिएफबिनि बर' हारिनि सासे मैखोम दैदेनगिरि जाय पिस एकर्डनि सिगनेटरि बिथांखौ पिस एकर्ड जानायनि उनाव मानो दासिमबो उदां खालामनो हायाखै बा हगाराखै बेखौ जोङो साफ्रोमबो बर' रायजो राजाया साननो गोनां जादों आरो सोंलु सिखांदों। मालाबा बर' रायजो राजाया सिन्था खालामदों जे दानि जायफोर सरकार बिथांमोनाबो डाबल स्टेन्डार्ड मेइन्टेन खालामदों नामा। जास्ट बर'फोरनि गेजेराव सोंलु सिखांदों मानोना बिथाङा सासे ट्रु लिडारमोन। गोबां बाथ्रा बुंनो सानाखै। साफ्रोमनि जि साननाय हनाय हारिखौ लानानै बियो गोथों आरो गोथार जाथों बेखौनो जोङो बंस'निफ्राय आसा खालामो। थेंक इउ। बेखौ दिनैनि बे गोथार समाव आं बुंनो नागिराखै नाथाय रायजो राजाफ्रा नुगासिनो दङ थांनाय 2 बोसोराव सोर मा खालामदों। इउपिपिएल बा प्रमद बर'नि बाथ्रा आं बुंनो नागिरनाय नङा बे समाव। जोङो आफा इसोर अबंलावरिनि खाथियावसो आर'ज खालामदों जे थाबैनो जोंनि जा जातिनि हिर' रन्जन दैमारिखौ थाबैनो जोंनि गेजेराव हरथों हारिनि खामानि मावनो। आं दिनै बेवहाय पलिटिकेल बाथ्रा बुंनो सानाखै।